उफाय गैथ'लालाय दिनैनिफ्राय नावा होहाबजेनलायबाय नै आमथिखा बावनो जोंनि आसोलफ्रा बेयाव दिनैनिफ्राय नावा ओपनिं जाबाय आरोना आमथिखा घाटना थांलाय फैलाय खालामनो हासिगोन दालाङा मैयानो लांदोंनो बैयाव महनै दालाङा उफाय गैथ'लालाय लोगोफोर आमथिखा घाटना दिनैनिफ्राय नावा ओपनिं जालायबाय दालाङा मैया लांबाय 가자 나와자 보다 नों खामायगोन जों नुजानांगौ आरोखि खमफा जानांबाय हालारा हांफैयो जानांबाय नोंबाय दानदोसो मावखाय जों एमला नाव जावनाया नै बोलो नाङि बान थुखायो जाहैबाय दा बोलोन होनांखा हनै दानथों नामा दानलाय दावगाथों होननानै दानखा मावखादों
एसे नाखायबा गमजोरबा भिडिअ खालामो मा होनना नै गोग्लैगोन बोथोर लामालाय खोला दे हे बबन डाकिउसै थान्दा